Hello, lookable. Good morning. नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। आं दा सफैबाय नै क'क्राझार स्टेशनाव। क'क्राझार स्टेशनाव सफैबाय। 8:52 आव दं जोंना गारिया। राजधानी एक्सप्रेस थांगासिनो जों katihar। नानिखौ मोनबाय। गोमानायखौ मोनबाय आरो दा katihar स्टेशनाव दङ बेखौ लायनो थांगासिनो। नोंथांमोननो आङो दा सहैबा भिडिअखौ दाहाय नोंथांमोननो खोन्थागोन। लोगोफोरनि katihar मोनफैबाय। जों दा बिनिफ्राय आरकेएफनि स्टेशनाव थांनानै हमना दोननाय मानसिखौ लायसिगोन आरोना। स्टेशनाव सफैबाय katihar स्टेशन। हेल' लोगो फाइनालि जों दा katihar जंसनाव मोनफैबाय। नायनो हागोन दे katihar जंसन बे स्टेशन मोनफैबाय। ओमफ्राय जोंना थानायावसो दङ। दा लायनो थांगासिनो। जोंनि गहपुरनिफ्राय सानै पुलिस फैगासिनो आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। जों लानानै थांसै मोजाङै मोजां लानानै थांसै रायलायनानै बुजायाजाय। बेयावबो I love katihar लिरदों। नैबेनो गिदिरथार नै। ओमफ्राय थानाया बै साइडआव दं थाना। बै नुनाय थाना बेहायनो लायगोन आरो बेयावनो हमनानै दोनबाय गथ'खौ। दा जों लांसिगोन पुलिसबो फैगासिनो नालाय। दा रायलायनानै लांसिगोन थांगोन ना थाङा गथ'आ। खुलुमबाय लोगोफोर ओंखामफोरखौ उखैबाय। मानसिया थानायाव दङ स्टेशनाव दङ आरोना। मोखांजों मोखां रायलायलायगासिनो। खेबहोनो होआ माने थाला मारिनायसो नालाय। जोंना हरैनि सानजानि पुलिसफ्रा फैगासिनो नालाय। बिसोरजोंनो थांनो मोनसिगोन आरो हाबनो मोनसिगोन जों। बिसोर फैबानो जों लानानै थांनो मोनसिगोन बायदि। दा हाबहोआबो रायलायहोआबो जोंखौ दा। जों सिगां फैग्रोदोंमोन आरो बाजैजों आंजों। ओंखाम उखैबाय गासिबो माबा जाहैग्रोनांसिगोन। वीडियो बनाऊंगा दे बैठो उनको। गुरखौ नै लागायना गालांसै कुन्जन जंगाया बुना गालांसै नामा? गुरखौ बेनो हिन्जाव फानग्राया बेनो। हिन्जाव लांखारग्राया बेनो। थांबा बावनोसो नागिरो नै बोखाना गालांनो नागिरनायखौनो। बेनो। बेनो।